खुलुमबाय लोगोफोर आदा आलफ्रेडहा 100K साबस्क्राइबार जासिगोन बिथांनिया आङो गोजोननाय मोन्दों 100K साबस्क्राइबार खालामनो हानायनि आङो रंजाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों बिथाङा मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो मोजां ब्लग बानायनो हायो गोजान बाहेरायावबो थांनो हायो बियो बर' हारियाव नांलायग्रा नङा बियो सासे बर' हारिनि गेदेर मोजां गाहाम बे आदा आलफ्रेडआ बर' हारिनि गेदेर गाहाम बियो बर' हारियाव नांलायग्रा नङा बेलेगा जाबाय इसां नांलायो बेलेगा जाबाय नांलायो माबा माबि नांलायो बेलेगा नांलायो सोर नांलायो आं बेफोरखौ बुङा आंखौ बदनाम खालामगोन बेनिखायसो आं जोंफोरो मिथिदों आरो अनेक मिथिदों नांलायग्राफोरा नांलायग्रा बिसोरो बिनिखायसो आदा आलफ्रेडआ बर' हारिनि गाहाम आरो आंबो नांलायबावासो आंबो नांलायनाय भिडिअ लाबोआखै आं नांलायनाय भिडिअ लाबोदोंब्ला नाय लाबो बेनिखायसो मोजां बर' हारिनि गेदेर जोंनि बर' हारियावबो मोजां ब्लग बानायग्रा दङ आरो सोर दङ नांलायग्रा गैया रावबो बर' हारियाव नांलायग्रा नङा आलफ्रेड आरो बिबसाबो मिथिमारा बेखौबो नांलायबानो बिबसाबो नांलायो बेखौबो आं मोजां बेबो नांलाया बिबसाबो नांलाया आरो बिमायाबो नांलाया ना बुंग्रा दोङो बहुद गाहामफोराबो दोङो बेनिखायसो आलफ्रेड बसुमतारिया बर' हारिनि गेदेर गाहाम बेयो बर' हारियाव नांलाया बेनिखायसो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो जाय मोजां मोनदोंब्लाबो शेयार लाइक कमेन्ट खालाम दे